साना थांबोला हर जायो, हरा थांबोला सोरां जायो। थिग बेबायदिनो जुलि जाखांनानैबाबो गोबां जेंना फैयो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों सानै मानसि गोमानायनि खोथा सावरायगोन। जायबा हिन्जाव गोमादों बे हिन्जावनि मुङानो जाबाय साबिना मुसाहारि आरो लोगोसे जायबा हौवाया हिन्जाव गोमा जादों बे हौवानि मुङानो जाबाय जिस्केल मुसाहारि। गामिया जाहैबाय बेंटल आरो लोगोसे डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट। सानै गथ' गथाय दंमोन, सासेया कलेज फरायलायबाय। अब्लाबो बे साबिना मुसाहारिया गुबुन सासे हिन्जाव गोनांखा हौवाजों थांबावदों होननानै खौरां फोरमायहरदों। मैया बेलासिनि 3 बाजि रिंगायाव गोमादों बे जायबा साबिना मुसाहारि। दा बेखौ गावनि असे फिसाय जिस्केल मुसाहारिया नागिरलागासिनो दं। दा बेखायनो सोरबाफोर बे साबिना मुसाहारिखौ नुदोंब्ला नैबे स्क्रिनाव नुनाय फन नाम्बारफोराव नोंथांमोना फन हरनानै खौरां हर, फोरमायहर। जोबोर गोजोननाय थागोन आरो लोगोसे रोजा साबायखर थागोन नोंथांमोननिसिम। गावनि गथ' गथाय सानै दं, गेदेर गथ' कलेज फरायलायबाय। आयु एसेबो लाजिनाय गैया। बेबायदि जायो नामा? आरो जायबा बे लांग्रा जेके बर', बे जेके बर'आबो हिन्जाव दंखायो होननानै खौरां फोरमायहरदों। दा बे साबिना मुसाहारिया बे जेके बर'जों दंमारा ना गैमारा बेखौ दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन। बे जेके बर'जोंनो बे रायलायबाय थायोमोन जाहैबाय आरो जेके बर'आनो बिसिनि बेंटलाव फैबाय थायोमोन जाहैबाय। बे जेके बर'खौ फौजि मावनानै खोन्थाहरदों। दा बिथां जिस्केल मुसाहारिया गावनि असे बिसि जायबा साबिना मुसाहारि बेखौ नागिरनानै आलाय सिलाय। आरो दंबावो लोगोफोर, जायबा हिन्जाव खारदों बे हिन्जावनि मुङानो जाहैबाय पारमिला बर'। आरो लोगोसे जायबा फिसाया हिन्जाव गोमा जादों बे फिसानि मुङानो जाहैबाय जारिमिन बर'। बिसिनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट, गामिया जाहैबाय गरेस्वर। पारमिला बर'जों जारिमिन बर'जों हाबा जानाया 1 बोसोर जाबायमोन। थिग बेनि उनाव बे 1 बोसोर बारखांनायनि उनाव बे जारिमिन बर'खौ गारनानै गुबुन सासे हौवाजों हाबा जाहैबाय होननानै खौरां फोरमायहरदों। दा गोबां दुखुनांथाव खौरां रायजो राजा नोंथांमोन। जोंनि बर'फोरनि गेजेराव गावजों गावनो बेबायदि हिन्जाव सिख'लायनाय, आयु हिन्जावफोरनि एफाग्राब आंखाल जाबाय। दा बे जारिमिन बर'आ गोबां दुखु मेगनाव मोदै लाना परमिला बर'खौ लाना खारनानै लोगोनो हाबाबो खालामखांबाय। आसरित ना लोगोफोर, नोंथांमोना मा सानो बेखौ? दा बे जारिमिन बर'आ बेखौ बिसार खालामजानो लुगैदों। बे आरो जायबा लानानै हाबा खालामहैग्रा बेहा एसेबो मेलेम गैया नामा? बेहा एसेबो साननाय गैया नामा? मालाय फिसाइ गोनांखाखौ बेबायदि मा होनबावनो, बेबायदिखौ मा होनबावनो? जेबो खुगा गैला बेबायदि मानसिफोरखौ। एसेबो लाजिनाय गैया, खर' एम्फौ गोजा, गोबोरखि मेलेम। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। आरो लोगोफोर, बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम जाहाथे बे साबिना मुसाहारिखौ थाबैनो मोननो हाफिनो। मानोना बेहा कलेज फरायलायनाय सासे फिसाला दं। आसरित, लाजिनाय गैया बेहा।